टेन्टेने नै जाय आंनि फिसा सानैखौ बिदा बिनानाव बिराद अनलायलायनानै सानदोंमोन नायदो स्कुलनिफ्राय फैदों बिदाया सुङा पापर सेरायलायनानै सानैजों गाबगु खुगु आरोना बेबो मोजां मोनो बेबो मोजां मोनो मोजां मोनलागि दामोन माने सेख'नो थासै बिदानिखौ आरोना नै लेखायाव मोनाबानो जाया बिदिनो मोजांबो गाज्रिबो खोलोबसिनाफोर आंनि जबान ब्लग टिउसनाव थमखौ फिन खेबसेयाव बराबावबाय सयमा जोब फगवाननाय महरनानै सानाफोर दा मुगायनिफ्राय ब्लग्सखौ फुरा जोबोद सेलावा जाबाय हानायमानि इन्ट्रेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो जि लामनाय नालाय सनाफोर जायगाफ्रा एकदम खावलाव खावलाव जिफ्रा ओंखारनानै ओंखायनो साबधान जानानै ब्लग्सखौ लादों आरोना आङो मानो होनबा सिगांनि ब्लग्सआव आंनि कमेन्ट मोनखांबाय लोगोफोरनिफ्रायहाय ब्लग्सखौ नोंहा बिनि सिदा आस्थानानै बानायनांगौ नामा होननानै आरोना ओंखायनो दा साबधान थादों आरोना आं ओरैबो केमेरायाव जाहाथे नुजाया होननानैहाय बेलासिनि ब्लग्स थारमाने जि थिखांदों आरोना जि गोदान फ्राय सनाफोर बै न' खाथिनि आब' न' लुनायखौ दासिमबो आं नायहैनो मोनाखै आरोना बिस्रा आब'आ जा सम साहा लोंनो लेंहरो नै बे सुबुंनि थाखायनो आं ओंखारलांनो हाया माने थाङा रावनावबो दा जों एसे ओंखारलांनो नागिरदों हाबगोन ना हाबा मानसिया फैदो फै इथिंबो गेट दं मालाय आब'मोना मैयाबो बिसिबां फैबाय नानिया फुरा रिटार्न आरोना हाबा मैयाबो जा लेंहरदोंमोन बिस्राबो ओमफ्राय नैबे आब'मोननि बाहागिनाव हाबफैनि माबा मोदोमगासिनो दङ ओरैबादि भाग्य मोजां आरोना न' खाथियाव नारें नुनानै सन्देरबोथारबाय आङो मोदोमफ्रु मोननानैहाय नारेंखौ थुमनानै लागोन एसे गोजाखाबोना गोदैखाबोदों खोमा ना मानसिफोरनि संख्रै बानलु हालदै थाव लगायना जानायखौ बिराद नुनानै लुगैबाय थायो आरोना आङो ब्लग्सफ्राव खम देखायो लोगोफ्राबो ओमफ्राय आंहाबो दिनैसो मोनजाबाय ओंखायनो एसे देखायथारबाय आङो रावबो ओंखाराबाबो हारसिङैनो ओमफ्राय सेरावनो लामायाव नैबेहाय बिराद थुलसि फुलि दं आरोना ओमफ्राय बिनिखौनो खाथि खाला गायनो लांजोब्बाय आंबो एसे गायनानै दोनहैनो मोजांथारमोन नै मोजांखौ लांजोब्बायानो दंबावो लामायावनो आलाय सिलाय रज'नानै थादों नै गायलाबायनानै दोनहैनोसै आंबो खाथि खालायाव एसे मिला मिसा हाबलायलायनानै थानो सानो आङो आहा जाहा बिदिनो गथ'जोंनो जाया आरोना गोजोननाय मोनबाय नारें मोनजानानै दाख्लै बिश्वकर्मायाव एसे खुगायाव सोनायमोन ओमफ्राय दाख्लै लोखि फुजायाव न'नि प्रसादाव एसे खुगायाव सोनायमोन गथा गथि बिदि नारें जानाय जायाखैमोन आरोना मोनजानानै गोजोन मोनबाय आब'नि मेहेरबानियावहाय आब'सो लेंलांफादों नालाय ओमफ्राय बावलानो मालाय न'आव हाबनोसैयानो आरोना डिसेम्बरनि आगोलावनो हाबनो होनदों दा गुमैया माला सौफैयो एसे सुथि दंबावोनो पार्टि बिनानै जानांगौ आब'नाव न' गोदान हाबनायनि इनभाइटबो खालामखाबाय आब'आ आंखौ सिन्था गैया आरोना थुलसिखौ एसे गायनानै लास्रांग्रोनोसै बेलासिखाबाय जखन ओमफ्राय फिसालाया साइकेल सालायनो थांदों दे महा जारलासो टिउसन टाइमनि आगोल सफैगोन ना सफैया बियो जेरावबो थाङा होननानै आराम टिभि नायबाय थादोंमोन ओमफ्राय लोगोफ्रा फैबाय नङाना बे स्कुलफ्राव लोगो लाखायाखै बे उरायलांबाय आंनो साबि थाला मारलायनानै आंहा बिसिनावसो दंहैयो नालाय फिउ साबिखौ हैनानै लद आरोना स्कुल टाइम टिउसन टाइम आगोलाव फैयाबाथाय बिमाया नागिरदोलाय मैया थिग थाक फैदों आरोखि बबेहाय गायनो एसे कनफिउस जाबाय आङो ओरै गायलाबायबाबो दै लेजेरला लेजेरलियाव बारा थिग जायाना जारलासोहाय र' अबेबा दै लेजेरै जायगायाव खना नागिरनानै गायनानै दोनसै आं बैथिंबो नै बेबायदि टाबावसो गायनांगोन नङाबा आंबो बिराद बालासो हायानो अन्थाइ बाला जागोन ना जायाथाय आंनि तुलसि मैयाया होननानै गायनांसिगोन आरो हाग्रायाबो नै देरफिनजोबलायबाय अखा मोननानै दाखालि एसे फुस्रांनांसिगोनलाय र' मालाबा फुस्रांसैलाय गेटथिंनि बाहेरानिफ्राय जि गाज्रि नुहुरो आरोना नै ओमफ्राय जा खामलाफ्रा सोंफैबाय थायो आरोना खामानि दं नामा दिदि खामानि दं नामा फन्थि होननानै बेखौ नुहुरनानै ओमफ्राय आइटा मये करिम होननानै आंबो नायसाय हाग्रायानो एखेबारे दोननायाथ' दोनखागोनसो नालाय बेखौ अब्लाबो गोजौद्राय जिंगिनिखौ साफा खालामनांगोन आरो मैथायाबो गोदो ओइ मैथानि हाग्रायाबो गोदो भजि बिथाङा फुलांनाया एसे सखसखायैनो दङ जाफिनबावबायसो एबार बिसिया लागावनोसै एसे र' बिबार बारनो हमबाय मोजांसो बेखौनो दैया थिग टाइमाव सफैदों फिसालाया दोननानै फैब्रबनोसैलाय आं टिउसनावहाय आंबो दसे फुजिनि मा होनो भिडिअ बिराद नायबाय आरोना मा होनो बे बेग मोजां सफैनो देखायथारदोंना फिसा गुसुंल'सो होखादों ब्लग्सखौ बेस्रा ओमफ्राय नायनानै बावबाय आरो आङो ओमफ्राय दामाथ' जाखागोनानो मालाय सेस गावनि कालेक्सन गोजा जाहैदों एक्ट्रेस मानसि मालाय बिसोर मडार्न एसे रोंगौना कालेक्सनाथ' मोजाङानो जाखागोन फ्राद आंबो बिदि बेगखौ जि लानो लुगैबाय आरोना ओरैहाय हमथालायनाय दों थांलायनाय एकदम अफिस मिटिं टाइपनि ओमफ्राय सिबाय आं फिसा साननाय 250-300 आंना बेस्ट आरोना स' फैदो लोगोफोर फैदो जाय नांगौ लांफैदो हेल' लेडिसाव आरोना
फुजिनि भिडिअखौ नायफ्लाङाखैबा नायहैलाय सनाफोर बांसिनानो नायखायो बिसोरनिखौलाय सोर नाया जानो नङा होमबा नायफ्लांदों माने फसायखागोन आरो एकदम जि मोजां मोजां खट खटा आरो दंबावोसोमोन माखासे खुलियो नङा होमबा नायनोसै देनां बोरैबा लानो लुगैफ्लांबा खिजानि जोंबो लायनो हागौ थांनानै फैगोनसो सोनाफोर आंना खामानिया बिसो ओइ मालायनि बेग मोजां मोजां दखानाव देखायनायखौ लब जानानै लाब गैया आंना खामानिया बे नङा आरोना 300 थाखानि बेगा आलायदो लेट्स गो मबाइला सोदो ओमफ्राय मा दङ थाइसेनि खुस्रा मुस्रा सोदो ब्लड आरो आंनि बेगफोरा मा जायो मिन्थिबाय दसेनो मालाबानो फिसाजोनि चक्लेट जाखोन्दा नांला नांलि ओइ बे हाइफाइनि 1500 2000नि बेगखौ लानानै मा जागोन आङो खम गाबनासो ओंखारगोन बेयाव चक्लेट नांलाबा मा नांलाबा सुथावा माथावा आंना बांसिनानो बिदिसो जायो सुनाफोर फिसा गोनांफोरनि बेगफ्रा माबायदि जानाय नङा होमबा एखमबा माबा जाबाय दांलाबाय मालाबायनो गैला फिसालाखौ टिउसनाव दोननानै सिदा सिदि आंबो दिनैसो बेसेबांबा गोबावजों फुजिनि न'खौ नायखोनो रोंदों आरोना नायखोनाय लोगो लोगो नुबाय आङो कालार होनायखौ बै साइडआवनो लायो फिसालानि टिउसना खाथियावनो दाउ बयलार दखानबो ओमफ्राय नैबे दखानाव हाबाबा फिसाजोआ थाङा ओमफ्राय आङो फुजिनि न'खौ नायखोबाय जखन कालार होनायखौ नुबाय जखन एसे सुटबो खालामनानै लाबाय आरोना एसे शेयार खालामसै गाइस मोननोबो होननानै नै बिराद गुवारखा न'आनो सोरगिदिं गिदिरखाथारहाय ओमफ्राय डाइरेक्ट एक तिरसे दो शिकार होननाय बादि बिमा फिसाजों एकदम सिदा सिदि शान्तिनगर बाजाराव आरोना बारा फैनाय जाया नङा होमबा बेहायथ' जोङो खिन्थु बेयावबो मैगंफ्रा फ्रेस मोनो बुस्थुफ्रा दाउ दाउसाफोरा एकदम मोजां मोनो आरोना बाट फैया बारा बेगना कत दादा बेगना कत 80 टाका कला नङा मा जाया एक पोवा कयटा उठी गयटा 3टा फुलकबि दादा फुलकबि कत 100 बाबारे बिराद फ्रेस नुदों खिन्थु 100 टाकानो सेस आं बारा थाजा मैगं बायनानै जायाना नायदो बे खिनियावनो आयै 70 टाका फाग्लिसो जासिगोन थोस न'आवनो थाइबें प्लेनिं बानायबोनाया बावनानै नै एकदम उल्था लाफिनलायो आरोना फैदो मा खालि खरसल' भगबान फैदो खिनि बाजार खालामनायावनो जायब्रुं जाबोलायबाय आरोना जायब्रुंखा नालाय ओमफ्राय दाम खम मोननानै आरो बांसिन जायब्रुं जाबोबाय आरोना सोनाफोरनि थैखागोनसै आयौ थै हालाहां मा जाबावनो मा थाबावनो आंनि बुट सोमाय जानानै थांनानै थानाया साबसिनसै थाइबानि दुन्दिया नै मिनिनानै थैगोन मायाव होगोन मायाव दोनगोनथाय आङो ओमफ्राय नै आयु बेयावनो 25 टाका बिबाय थादोंमोन ओमफ्राय आङो 20 टाकानि जबरदस्ति बिखोना माखोमोनथाय थैगोनहाय सोरथिं बेसे केजि 100 टाका केजि होनदों फुलकबिखौ फान्थावखौ ओमफ्राय 80 टाका होनदों फवासे एसे खम जादों थाइनैजों लानानै फैबाय आङो ओमफ्राय नैबेनि एसे बारा जानायजों बेयाव सन्देरनानै जाबाय बिसानिया ओमफ्राय टमेट'आथ' 20 टाकाखा बे माबायाव शान्तिनगराव थाङियाबो जि गोबाव जाबायमोन आङो 20 टाका आंनि जिबना बेनो आरो ओमफ्राय नैबे थाइबेंआबो मिनिनानै थैगोन 80 टाका केजि थाइसेयाव 10 टाकानि थाइबें आं थैगोनहाय आं जाला होननायसो जानोसै थोस गिलौ बालौ सिनि आधा केजि लाबोबाय बिस्कुट मेरि पेकेटसो लाबोबाय बेयावनो खिसाव होनोसै ओजों गैखाया ओजों फुजा जानो मोनाखै आंहा दुखु दाहाखा जाबायबो बिमा फिसा ओमफ्राय जाग्रा आदार जेबो लाबोआखै माने गावनि थाखायल' मोनसे थाइबानि बुस्थु ओमफ्राय बिमाया मेरिखौनो जानोसै आरोना जाखांबायबो आं मोननै फैस्लाबनो मानि बे मेरिखौनो एसे ख्रेब ख्रेब मोजां मोनोना ओंखायनो जायो आङो अमा जादों मा नोङो जादों माबा जागासिनो दङ सोरनिथिं बेसे दाम मैगंफोरा आयु फुलकबि 100 टाका केजि होनायखौ फाग्लि जानोसै आङो बुरजा गाखायोबा आलादा खोथा एसे थाइथाम माल गाखायो जायाबाबो जाया दालिखौथ' संखानांगौआनो हार रस ओमफ्राय बेफोरखौ एक्सट्रा आङो एसे फाजा थाजा एवनानै जादेरसै आरोना थाइबें थुइबें दाननानै आरो फान्दाखौथ' जाखाया फिसालाया टमेट'खौ माजोंबा संबा जाबाय जायाबा चाटनिफोरबा जायो आं जायखिया लानानै फैबाय ओमफ्राय आंहा दिनैनिफ्राय एसे दै गुदुं लोंसै होननानै सानबायमोन दै गुदुं लोंसै माने एसे बासि जानोसै बुस्थुफोरखौ होननानै सानबायमोन आरोना दा मा जायोथाय माने दै गुदुंनिफ्राय सुरु खालामसै होननाय जादों आरो सुनाफोरना
थांनाय बोसोरनिसोमोन जि मानजि खलायनानै दहाय आङो सखा फार्स्ट टाइम फुदुंबाय आरोना गोजौआवसो दोन्दोंमोन बेखौ नागिरनानै मोनाखैमोन आं बिफाया दे गोजौआव अबाव फिउ गालांदोंमोन जा फिसालानि लेखा फरायग्रा टेबोलखौनो बोथ्रोदनानैसो गाखोनानै नागिरनानै मोनबाय आङो गोजां बोथोर हाबसै ना आङो सिगाङाव डाइटिं खालामनाय समाव बिराद दै गुदुंसो लोंखायोमोन आरोना गुसुखौनो सोखायामोन गरम बोथोरबाबो हाइलरि ब्लग्स आंखौ रायनानै सेल सेला खालामोमोन दै गुदुंसो लोंखायो नोंहा होननानै ओमफ्राय मा खालामनो दाथ' जायखिजाया दै गुदुंखौ लोंखानांसिगौ नालाय गोजां बोथोर हानबाय आङो नै मोजां मोनगारगारो हां ओमफ्राय बाहायथारिखाय नै बिदियाव एसे माराम खालायलायबायमोन नै थिगसे फुख'नानै साफा जाबाय आरो दा माराम गैया जेरावबो सखसखासो मा आं फिसायाबो जायो मेरि बिस्कुट आयै बिसिनायाव मानो दोनखो गावसोरनो गाग्लियो गावसोरनो मायो जादों बेखौबो जायो ख्रेब ख्रेबनो स्रेम स्रेमथारना दे जा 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 बेखौ जानाया गाज्रि नङा पेकेटनि बुस्थुआसो मारात्तक जा मा गाज्रि नङा होनलाय हेलौ गाज्रि नङा होन खुगाया जायगा गैया जादो दे आयौ जादो रोंजोब्बाय बेनिफ्राय सनाफोर फिसालानि इउनिफर्म सुबावनांगौसो दङ सुना लाखासै आङो फिसाजोआ बिथिं फेथे फेथे रायलायगासिनो दानो खारबोगोन आरोना ओमफ्राय आं बिराद मिनिनो ओंखारबाय खाथि खालानि जाय जेनेबा रियेलाव लोगो मोननाय आंनि भिडिअफोर नायो आंनि दालि जाबाय जानायखौ मिनिनानै थासिगोन आरोना सामफ्राम दालि जायो नै बुट सोमनानै होननानै आरोना बैयो बिल्डिंनि थांनाय आब'मोनाबो बुंलायलायबाय आब'आ आरो नैबे खाथिनि माबा मादैयाबो नायोनो होननानै दालि जानायखौ नुबाय थायो नालाय माथो खालामबावनो सनाफोर उफाय गैया ओमफ्राय आं दा बारा मिनि ब्लग्सखौ बानायनो हाला सासे सुबुङा दा फैफाबाथाय दिगदार जागोन ब्लग्सखौ दोनथ'नोसै आङो ब्लग्सआ एसे फांफुं जाबाय खोमा गाज्रि मोननो नांला आरोना मालाबा मोजां ब्लग्स लाबोनो सानबाबो हाख'वा जायो देखायनो साननाया देखायजाया जायो थेवबाबो जेने थेनेबाबो नोंथाङा मोजां हाजिर जानो होननानै मोनसे ब्लग्सखौ रेडि खालामो आरोना आङो ओइ सौफैबाय दा थहायावमोनजों अयथासारहाय बिदि जायो आरोना सनाफोर सौ गाज्रि मोननो नांला आरो सोरबा फुजिनि न'खौ देखायनायखौ गाज्रि मोननो हागौ स' गाज्रि मोननांगौ जेबो गैया आंबो दासो दागा मागा नुहैदों कालार होनायखौहाय दाख्लै गावनि हेल'रि देसाव थांनायाव खिन्थाखादोंमोन ना एबार कालार होनो सानदों होननानैहाय दिवालीनि सिगां स' मालाय होगासिनो दङबो ओमफ्राय आं नुबाय नालाय स' जों खाथि खालानियासो नुयो सोरबा गोजानावबो नायनो लुगैयोना फुजिनि न' एक्ट्रेसनि न' बेनिफ्रायहाय मा कालार होदों मा मादों नङा होमबा ओंखायनो आं एसे शेयार खालामफाबाय मोजां मोनग्राया नायलांसिगोन गोजोननानै ओमफ्राय रायग्राया रायलांनोसै नो टेनसन दाथ' होजेनदोंसो नालाय स' थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'हाय